cả một cái bàn quay gì Chiếc một về trên này nó trên này khó đi à हमारे घर में ना स्टाफ क्या देता हूँ हॉस्पिटल और नहीं কিন্তু সোলারটা নষ্ট হচ্ছে যাতে নষ্ট আছে না এটা পাওয়ার কাট হয়ে যায় পাওয়ার কাট হলে তো তো মানবতা মনে রোগীঙ্গ বক্স আছে বা जों बायजलबारि বেশ PSU फाइ सक फैलायखा कয়েকদিন আগে और आमसाइनि लुकुराव जोंनो अक्सिजेन कनसेन्ट्रेटेड ब्लेड नांगौ होनै जों एम नम्बर साहावो आनम्बर साहावो बे साहावमानिया गुलो जों जोंनि बुबाग्रानो सोंलायखा जोंनि स्टक अबसो दं ओंगे सोंलायमानिया गुलो बुबाग्रा दायथि नानो साका नों जे समय माफ्रो दायथि थाङै रय दिहनै सामानि बागै मेफ्रोनो जों कनफार्म खालायखा जे अक्सिजेन कनसेन्ट्रेटर और जागा रफायनाय होनै ओंगे जों अरनो साइमानो जोंनि बुबाग्रानि जे वान समों जोंनि लुकुरावनि बागै जे प्रजरा हाया जों दाप्लायफ्रो ओंगे बतङै माया बनि पकेटनि रांबाय बनि खाख्लानि रांबायनो म पायै रहावो जे जागा जों गभर्नमेन्टनि प्रसिडिउरनो नायसिं दंखांखे अ जागायाव अनेक समस्या ओंगैमानो बा अनेक बरक लांमा सहैफानो थांमावो अक्सिजेन मानिया ओंगै आनिबां बुबाग्रा दंमालिया जोङो दागेखा जों दिनै हस्पिटालनि जोंनि डक्टर रगनो जों हेन्डअभार खायग्लांखा बुबाग्रानि जे रहमानि मानिनो जनगणनि बागै एलाकाबासिनि बागै जाहाथे एलाकाबासि अक्सिजेन मानथैया ओंगै लांमा सया ओंनानाथै आनिबाङै जतन हामबाय बुबाग्रा ने जे वान समनो जों लगेर लायनाय होनै जोंबो दाबो फाइसब फाइजा जों बेलाय खातंमानि जरा दिनै जरा हायावफोरनो अक्सिजेन कनसेन्ट्रेटेड जे नांमानि रयमेफोरनो थाइनि जरा दिनै रफायगा दैबो नांथ'र हांखे जों बुबाग्रानो सावै तबो लायनाय